हेलौ खुलुमबाय बयखौबो खमैब्लाबो 10-15 दिनसो जाबायदां सप्ता खननैसो जाबाय आङो खुनु कन्टेन्ट लाबोआखै आं बानायनाया एक्चुअलि बानायगासिनो दङ कन्टेन्टखौ नाथाय सिचुवेसनखौ नायनानै आङो जास्ट आपल'ड खालामनानै दोनदों नाथाय प्राइभेट खालामनानै दोनथ'दों गोबां रिजन्स दङ गोबां जाहोन दङ जायनि थाखायहाय आङो एप्रप्रियेट माने सम जाथ'वाखै नामा होननानै बेफोर भिडिअखौहाय हल्डआव दोननाय जादों जियानो हक आथिखालनि थासारिखौ नोंथांमोना नुगासिनो दंखायोखा सावरायनायखौनो सावरायफ्लेबाय थानायसो जायो होननानै आङो बेफोर माखासे भिडिअसफोरखौहाय लाबोनाय जायाखै एन्ड मोनसे इनफरमेसना बेनो आङो लास्ट टाइम बुब्लियावहाय मोनसे मेसेज हरदोंमोन अभिजित शर्मा बिथाङा जे मोनसे जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे एलिगेसन जिबायदि माने लाजि फोनांनाय बाथ्रा बुंदोंमोन बेखौ दा सिसिट'आयाहाय हेन्डेल खालामगासिनो दं बा बिथांमोना बेनि फारसे प्रेसार होगासिनो दं जोबोद मोजां नाथाय बे फार्स्ट टाइमावहाय जोङो सानै ना साथामा नैबेनि फारसे काउन्टारखौ होजेनदोंमोन जेने हक बयबो बेफोरबायदि हेफाजाब होलायनांगौ बेनिफ्राय इन्सिडेन्टआथ' जोंनि गेजेराव मालाबाबो जोबनो थाङा सुस्मिता बसुमतारी जोबोद दुखुनांथाव जादों सोरबा गाज्रि सानो सान मोजां सानो सान खिन्थु मोनसे नोजोरजों नायोब्ला सुस्मितानि जे पार्सनेल केरेक्टार बिथांनि जे पार्सनेल लाइफआव मा जादों जायाखै जों बेखौ इन्टारभिउ खालामनो थाङा बाट जोङो जुदि गेरेमसा हारिनि बाथ्रा बुङो नङा होमबा जोङो जाथिबादनि बाथ्रा बुङो राव हारिमु धोरोम नियम खान्थिनि बाथ्रा बुङोब्ला दिनै सुस्मिताजों जे मोनसे सरनेम नांनानै दङ बसुमतारी अब्ला जोङो बेनि फारसे बुंनांगौआ बा बुङोब्ला गाज्रि जागोन नामा नोंथांमोना एसे सिन्था खालामनानै नाय जायफोराहाय हयथ' सानस'हायियाव नोंथांमोना बायदिसिना ट्रल खालामबाय कमेन्टस पास हरबाय जियानो हक गुबुन जाथिजों थानायनि थाखाय बेफोरबायदि जाथाय जादों नङा बे मोनसे इन्सिडेन्ट बिथांजोंहाय जालांबाय बेफोरबायदि इन्सिडेन्टआ दिनै बिथांनि बेलायाव जादों दिनै गाबोन सोरनिबा बेलायावबो जानो हानाय गुबुनजोंल' नङा गावजों गावबो जानो हानाय आरो बेफोरबायदि जानायबो दङ दिनै मा नुदों दिनै गावजों गाव हाबा जानानै दिनै बिसिया फिसायखौ गारना खारदों फिसाया बिसिखौ गारना खारदों बेफोर जाथाया मानो जानो हमदों बेनिखायनो गाव गावनो खाबु थानांगोन गाव गावनि रिलेशनशिपआव फोथायनाय थानांगोन अनज्लायनाय थानांगोन फिसा फिसा इन्सिडेन्टफोरखौ लानानै बिराद गिदिर कन्ट्रभारसि खालामनो नाङा निजेनि लाइफ स्टाइलखौहाय गुबुनजों रुजुनाङा जा दं जि होदों जि मोनदों बेजोंनो एडजास्ट खालामनानै सोलिनो नाजानांगोन जोङो नांगौनि बाराद्राय लिमिट क्रस खालामोब्ला बे जिनिसा जोंखौहाय मेनिपुलेट खालामो बेनिखायनो दस्राजोंहाय मालाबाबो तुलना खालामनाङा रुजुफानाङा नोंथांनि जि अकात दङ नैबे लेभेलसिम नाजानाया थाबाय थानांगोन जौगानायनि सेस्था थाबाय थानांगोन मोजां संसार खालामनायनि सेस्था थाबाय थानांगोन खिन्थु बिदि नङा जे जालदाबनो गारनानैहाय गुबुननिखौ मोजां नुहुरनानै फल' खालामनानै गाब्र'हैनाय ओंखायनो सुस्मिता बसुमतारीनि इन्सिडेन्टआ बेजों रिलेभेन्ट नंथारा बिथांजों मोनसे गिदिर इन्सिडेन्ट जादों माबा मोनसे बिथांमोननि गेजेराव दङ नाथाय न्याय मोननांगौनि सार्थआव बिथांजोआबो सासे जोंनि बर' माहारिनिनो फिसा स' बे हिसाबै एथ'ग्राब ट्रल खालामनानै सुस्मिताया बेसेबां जाथिखौ दागो फोनांखो बिनिख्रुइ नोंथांमोननि कमेन्टस पास खालामहरनाय बुंनाय ट्रल जानाय गुबुन जाथियासो बेखौ फकासाव लाबोलायनाय बे मा फोरमान होयो रायजोफोर जोङो दिनै जोंनि खौसेथिनि बोलोखौ दिन्थिनो नागिरदों ना जोंनि गेजेराव गावजों गाव मोनसा मोनसि एना एनि नैबे हुदायानो जोंखौहाय दासिमबो गारनो रोङाखै जायनि जाहोनाव जोंखौ गुबुना सहजैनो गाख्रेबनो नाजाबाय थायो बाखि पलिटिक्सनि बिथिङावथ' आङो एकदमबारे टटेलि रायलायनोनो बाथारबाय माखौ लाना जागायजेनगोन सोरखौ बुंगोन सोरखौ बुङा जियानो हक गोनांथार जायोब्ला सम फैयोब्ला आङो बेनि फारसे मालाबा समावहाय बुंगोन
नाथाय नैबे दासान्दि आङो पलिटिक्सनि कन्ट्रभार्सि स्टेटमेन्ट बा सोरनिबा फारसे अबजेक्सन होनाय अपिनियन होनाय आङो लाबोथ'नो लुबैयाखै। आङो बानायदोंमोनब्लाबो आङो प्राइभेटाव दोनदों आरो बेखौ दा आपल'ड खालामफिननांगौ गोनांथिबो गैला होननानै आं सानदों। जिहेतु मावनांगौ सम मावलांबाय थागोन। बारा गोबाव जायाखै सरकाराबो मोननाय मोननैनि दावरावआथ' थाबाय थागोन। दुखुआ बयहाबो थायो। नाथाय मोनसे जिनिसखौल' बुंगोन आं खाबु होनांगौ। रायजो राजाफोरनि अभाब अभिजुगखौ खोनासंनांगोन दैदेनगिरिफोरा। सोरखौबा नुनानैबो नुयि बायदि नुस'नि बायदि बिदि खालामोब्ला खिन्थु रावबो गोलाव सम थावरिया। जियानो हक रायजो राजानि मेन्डेटजों दिनै पावाराव फैदों। गभर्नमेन्टआबो मोजां मावलांगोन होननानै आसा थादों। बाखि सोर बिदेश बेरायहैदों बेरायाखै बेफोरनि सोमोन्दै बुंनांगौ गैया। फैसा थाखा दं बा मोन्दों मानिफ्राय मोन्दों मोनाखै बिसोरो गावसिनि मेटारसै। खिन्थु रायजो राजानि जि थांखि लानाय खामानिया जाफुंलांनांगौ नैबेल' आंनि बुंनाय। जोङो ओमफ्राय एज आ ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारथ' जोङो गोबां खस्थ' खालामबोबाय थादोंमोन बै समाव जाय समावहाय पार्टिनि जोबोद गिदिर गिदिर गागि दैदेनगिरि नेताफोरानो बे BPFजों जानाय नंला होननानै गारनानै थांसोलायदोंमोन। बे एकदम सैथो। माने 100% फैफिनखाथारला जाथारला होननानैहाय पार्टिखौ नागार थांदोंमोन सोंखारिदोंमोन। नाथाय बिदि समावहाय क्रुशियेल रल लादों इनफ्लुएन्सारफोराहाय रुट कजखौ नागिरनानै बेनि जाहोनफोरखौ रायजो राजाफोरनिसिम फोरमायनानै होदों। सोराङाव लाबोनानै होदों। गोबां थ्रेटेनिं आरो बेबायदि गोबां फैदों। थेवब्लाबो बेनि गेजेरजोंनो सौसिलांनानै दिनै फिथाइया जोंनि सिगाङाव दङ। स' रायजो राजाफोरनो मोनसे मोजां रिजन नांगौ। मानि थाखाय आं नोंखौ सायख'नो, मानि थाखाय बे बाराव खनसे उमुखखौ लाबोबावनांगौ, उमुक सरकारखौ दिनै बहायनांगौ। बे मोजां गाज्रिनि फलाफलखौ जोंनि रायजो राजाफ्रानो बिजिरगोन। बेनिखायनो समजों लोगोसे दिनै जाय फैदों बिथांमोनाबो बेखौ बुजिनांगोन आरो बे हिसाबै मावलांनांगोन। मानो होनना बुङोब्ला रिजनेबल गोबां रिजन्सफोरखौहाय फोरमान होग्राबो ओंखारबावगोन आरो नायगासिनो दं, नायबिजिरगासिनो दं। सम फैयोब्ला नुजाबावगोन। दा मावनायनि सम, मावनायनि खाबु होदों। ओंखायनो माव आरो रायजो राजाफोरनि अभाब अभिजुगखौ बुजिलायनानै बिथांमोननि समयसाफोरखौ सुस्रांना होनांगौ। नैबेखिनिखौनो आं बुंगोन। बाखि आंहा बेयाव पार्सनेलि सोरखौबा बेक्तिगत टारगेट खालामनानै बुंनांगौनि आंहा दिनै आंल' नङा जायबाबो बे सम जाथ'वाखै। समखौ नेनानै था। गोलाव सम दंबावो, मावलांगोन आसा थादों। बेखिनिखौनो बुंगोन आं। लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन्ड। बाय बाय।